प्रदान करो जब कार्डर दुर्नीतिकारी हासिल प्रदान करो हिताधिकारी पासबुक घुराई दिया भारतीय हिसाबैनो गामि सहर नोगोर गासैबो समानै थांना थानांगौ गासैबो सोलोंथाइ मोननांगौ गासैबो जौगानांगौ दालां लामा जौगानांगौ जाति हिसाबै थांना थानायनि राव हारिमु जौगानांगौ होननानै भारतनि बिफा महात्मा गान्धीनि सिमाङा जिथु दिनै आद्रा जानानै थालांदों आरो बिथांनि सिमांखौ दिनै स्वाधीन भारतनि नागरिक हिसाबै दिनै जायफ्रा दिनै भारतखौ खुंदों दा बिथांनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखायनो दिनै महात्मा गान्धी ग्रामीण आसनि हिसाबै एबा MGNREGA हिसाबै जि आसनिफोर होदों जोंनो बे आसनिनि रुपायन खालामनायनि एबा मावफुंनायनि खेथ्रआव दिनै BTC ओनसोलाव जि MGNREGAनि अधीनाव जायफोर आसनिफोर फैदों बे आसनिनि सिङाव खामानि मावनाय एबा लेबारफोरनि थाखाय जि जब कार्ड गेरेन्टेड होदों जब कार्ड होदों बे जब कार्डनि थाखा फैसा एबा जौगानायनि आसनिखौ रुपायन खालामनायाव गैयाबाबो 600 कौटिनिबो बारा दिनै केलेंकारि जानानै दङ होननानै जों दिनै मिथिनो मोनदों आरो गोबां जब कार्ड हल्डारफ्रा दिनैसिमहालागै जायफ्रा दिनै बेनिफिसियारि हिताधिकारी बिथांमोननि आखायाव रायजो राजानि आखायाव दिनैसिमहालागै जब कार्डआ गोलैयाखै आरो जेसेबांखिनि जब कार्डनि एकाउन्टफोर दं बेंक एकाउन्टफोर दं बे एकाउन्टफ्रा दिनैसिमहालागै गोबां अफिसार एबा जायफ्रा दिनैहाय राजनिति भाबे BPFनि दैदेनगिरिफ्रा बेखौ रुपायन खालामनायनि थाखाय आखायाव लादोंमोन बिथांमोननि आखायावनो दिनैसिमहालागै जब कार्ड आरो बेंक एकाउन्टआ दिनैसिमहालागै दङ होननानै पाब्लिकफ्रा जोंनो अभियोग होदों ओंखायनो जोंनि बे अभियोगखौ भिक्ति खालामनानै दिनैहाय जितु महात्मा गान्धीनि जोनोम सान आरो महात्मा गान्धीनि सिमाङा जाहाथे मोगथाङाव जाफुंथों आरो बिथांनि जि नाजानाय जे भारतबर्षआ राम रायजो जानांगौ होननानै जि मोनसे सिमां नुदोंमोन बिथाङा बेखौ जाहाथे मोगथाङाव जाफुंथों आरो दुर्नीति मुक्त जाथों होननानै जितु जोंनो दिन्थिलांदों आदर्श हिसाबै दिन्थिलांदों ओंखायनो जों दिनै UPPL हानजा हिसाबै पार्टी हिसाबै दिनै महात्मा गान्धीनि जोनोम सान नैबे 2 अक्ट'बरखौ जों बिथा खालामनानै बिथांनि जन्म सानखौ फालिनायजों लोगोसे जाहाथे जोंनि गेजेराव जि MGNREGAनि जि दुर्नीति जादों बे दुर्नीतिखौ इंकाउरि खालामनांगौ CBIनि दारादि इंकाउरि खालामनांगौ होननानै जोङो आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर सर्बानन्द सन'वाल आरो आसामनि रायजोपाल लोगोसे भारतनि प्रधान मन्त्रिसिमहालागै जोङो मेम'रेन्डाम होननानै दिनै उदालगुरि DCनि अफिसनि लांगोना मोखाङाव जोङो उदालगुरि UPPL हानजानि दैदेननायाव दिनैहाय 6 घन्टानि फुंनि 8 बाजिनिफ्राय बेलासिनि 2 बाजिसिमहालागै जोङो धर्मघट मोनसे आन्दलन जों खालामदों आरो बे आन्दलननि दारादि जोङो आसाम सरकार आसामनि गभर्नर आरो भारतनि प्रधान मन्त्रिनिसिमहालागै जोङो गोसोखां बिलाइ जों दैथायहरगोन आरो फैबाय थानाय दिनाव जोंनि आन्दलन एबा जोंनि गोसोखां बिलाइनि सायाव जुदि खुनु जुदि बेबस्था जुदि लायाबा भारत सरकार जुदि लायाब्ला आरो लोगोसे आसाम सरकारा जुदि बेखौ इंकाउरि खालामनानै जायफ्रा दिनै दुर्नीति माने ग्रस्त एबा जायफ्रा जाख'नाय बिथांमोननि एगेन्स्टआव जुदि जेबो बेबस्था लायाबा फैबाय थानाय दिनाव जों बिनिफ्राय बांसिनै आरो गणतान्त्रिक भाबे जोङो रायजो राजाखौ लानानै जों राजा लामायाव अफिस आदालताव जोङो माने आन्दलन खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन बे जाख्ल'नायनि सायाव स्पेसियेलि बे जिहेतु थांनाय माने 17 बोसोर बे ओनसोलखौ जिहेतु BTC ओनसोलखौ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF हानजायानो बेखौ खुंदोंमोन आरो बेखौ सालायदोंमोन आरो बेखौ
MG आमेरिकानि जेसेबांखिनि खामानिनि आसनिफोर फैदों बेखौ सम्पुर्णभावे मावफुंनायनि दायित्वखौ जिहेतु BPF नि माने जायफ्रा हानजानि दैदेनगिरि एबा खुंथायगिरि बिथांमोनानो बेखौ आखायाव लादोंमोन। ओंखायनो 100% BPF नि मावथि एबा दैदेनगिरिफ्रानो बेयाव जरित दं होननानै जोङो दिनै मिथिनो मोनो। भारतबर्षनि कन्ट्रोलार एन्ड अडिटर जेनेरेल अफ इन्डियानि रिपर्ट मथे जि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव गोबां कारापसन जाबाय बेखौ रोखा रोखायै बयबो रायजो राजाफ्रा नुदों। हाग्रामा महिलारिनि जिथुनिखि CD फान्ड होननानै बुङो चिफ डिसक्रिशनारि फान्ड, बे चिफ डिसक्रिशनारि फान्डआवहाय 200 कोटिनिबो बांसिन कारापसन जादों। आरो लोगोसे BTCनि गोबां डिपार्टमेन्ट जेरैहाय PWD डिपार्टमेन्ट, जेरैहाय एग्रिकालचार डिपार्टमेन्ट, गोबां बेदि डिपार्टमेन्ट 39 डिपार्टमेन्ट्स 40 डिपार्टमेन्ट्स दङ। बे डिपार्टमेन्टफोरनि गासैखौ जेब्लानाखि केलेंकारिखौ तदन्त नायोब्ला मोन्दों जे बेयाव 1000निख्रुइबो बांसिन 1000 क्ररनिबो बांसिन दिनै केलेंकारि जादों। गतिके दा बेफोरनिफ्राय बुंनो हायो जों दिनै जे बर'लेण्डनि बयनिख्रुइ देरसिन सिखावआ हाग्रामा महिलारि। राजनितिनि मुङाव बिथाङा दिनै बयनिख्रुइ देरसिन सिखाव खामानिखौ मावबाय, रायजो राजाखौ थगायबाय। गतिके दिनै बेबायदि हाग्रामा महिलारिखौ जोंनि बे BTR गभर्नमेन्ट जिथुनिखि जानो थांगासिनो दं, बे BTR गभर्नमेन्टआव आरो सेकेन्ड टाइमनि थाखाय भट होनांगौनि ओंथि गैया होननानै आं रायजो राजाखौ बयबो खावलायो। आं नैथियाव बुंनांगोन दिनैहाय बिथाङा जि BTR सुक्तिखौ अपोज खालामनानै आरो लोगोसे थाबैनो इलेक्सन जानांगौ नैबे BTRनि हालामनि सिङाव बेखौ डिमान्ड खालामनानै जि बावैसो बिथाङा जि मोनसे आन्दलन खालामबाय थादों, बे आन्दलना रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारलानायनि बादै जेबो बिथाङा बे आन्दलनफोरनि गेजेरजों रायजो राजाखौ थगाय थसि जेरैहाय देरहालांनो हायो, गावनि कारापसननि बाथ्राखौ हाद्रि सारना दोननानै जाहाथे रायजोफ्रा मिथिया बेखौ खालामनो थाखायसो बिथाङा दिनै बे आन्दलनफोरखौ खालामदों। नाथाय दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोननि गेजेरावनो गावजों गाव खोथा गोरोबलायै बाथ्राफोरखौबो बयबो बुजिजोबदोंसै। गतिके बिथांमोना जे थारैनो गावसोरनि गेजेरावबो खौसेथि गैला आरो बिथांमोना जे फैगौ इलेक्सनाव रावबो देरहाखाया बे बाथ्राखौ मिथिजोबखाबाय रायजोफ्रा। ओंखायनो आं सानो दिनै फैबाय थानाय BTRनि जिथुनिखि इलेक्सन, बे इलेक्सनाव रायजो राजाफ्रा बेबायदि गिदिर गिदिर सिखावफोरखौ, रायजो राजाखौ थगायनाय सिखावफोरखौ जोंनि बे BTT ओनसोलनिफ्राय होखारहरनांगौ आरो मोनसे गोदान मोनसे मोजां सरकार लाबोनांगौ होननानै आं बयखौबो खावलायनाय जाबाय।